Nilai logofer jangan di canteen apa itu ramai canteen apa ni. Canteen apa itu logofer jangan di ni. Rangiya ni ramai canteen. Esok. Gauncar, mana kadang sudah ni. Lawan sila. Larang kak. Wah, bos ladang lain dah, bos ladang. Tapi kurkure होगा Aku nak ngelak mai, kita nak ngelak kan? Oh betul. Hey, tak menyelam mulan. Ni ya, ini masih kena apa mana? Cek dong. Ni lah, itu lah. इसको ले ले क्या है ये? ये वाला जल्दी कप ना ना तुमसे ये मजेदार माँ ये खाई के मजेदार मसाला है इतना है बेक ना है मुझे तो मजा आता है मुझे तो ये संगी नहीं सुन 48,000 रिश्वत तक आना ना सारी सारी हजार lah lah hah ini kerja kai ini blue color betul nggak ada ini kemasang gitu kan ini macam dong iya kan beli set na masih loh pak fungsinya tuh 30 taka 100 taka nyaman gedor-gedor lah apa iya ayo kita bisa lagan ayo kita bisa lagan siap Bisa tu ni man gedor kan 100 rupiah na, nabi 130 taka yuk. Marah tu yuk. Ay, pas sedar ni, ho nengo bini saya. रोटी है पापा Dry fruits ni apa yang berapa? Ini ikut ni, yo lagi. Iyo dia. Lah balik mana na? Ay, cina kemana ya cina? Mana ni? Dry fruits ni dia. Tuh, cuci tuh, Ada. Mana ni? Lipstick ko sila na naman. Ni lagi berbil dan lain nang ini ono semua gembus tu pun. Naga. Ni pun kau yang nak jaga nang geli sini. Triste. Ni bina. Mundi kan nang namun thong kan na. Mana kan nak? Entah mana nak masih. Pare nai thong. Ini beli baik ini. Kita apa? Apa na? Lainnya. Naman kalau lain. Tawadir.
जादों दिनै नै दाखात नै बास जाबाय लोगोफोर उनाव हरलायबाय सिनाय मेगन मोदै गलायलांबाय ओइनि मानसिफोरा जाबाय गोलाव बैयाके नेनांबायलै लोगोफोर गैला दाबो फैया थारमाने नेनांबाय लोगोफोर नै बास जाबाय आरो रिटार्न फैफिनबाय माबा लाबोनांगोन माने नेक्स्ट आं गोलाव लाइन 8टा बाजियाव फैदोंमोन 3:30 फैनाया 6:30 बाजिबाय एखे गोजा एखे गोजा लांनोना मोनसे गुरै जांनो माबायानो गुरैना हाथायबो नै माबा गोदै हामगोन ना माबा लाङो मोनसे नै लोगोदलो हामगैना थानो हालिया नै केन्टिना सानजौफुङाव फैनायानो हर जालायलांबाय दाबो मोना हाय दासो लाइन नांदो बर' सारा दैलायावनो जनाय दोङो लेथ्रा लेथ्रा उठो गंदा नहीं रस्ती है वो बस नीचे बेटा हर जालायलांबाय दाबो मोनैलिया माथो नाव थांनानै दालाय आखाम संनानै जाबायमोन रंगिया नै लोगोफोर भितराव जि मोजां खालामना दोनदो बियो क्वार्टारसो ना अफिससोबा भितराव बरियासो माने नै बिथिं दै गलायनाय माबा खालामना दोनदो बरिया माने माबा लामा बायदिसो नांबाय आरो खिन्थु भितरथिं थांबाथाय क्वार्टार मोनगोन माबा माबि मोनगोन आरोना बिराद मोजां खाननै जाबायना आरो ओमफ्राय लाजोबबाय नै सासे बेयाव लाबाय आं आखौ लाबाय बिनिबो बेलेग बिल दाननांगौ ओइनिबो बेलेग बिल दाननांगौ इनिबो बेलेग बिल दाननांगौ इमान भेजाल सोजोबबाय सोदो माख्रै ओइ ज'जों लानो हागोनलै बेखौ बेगासो माय नै बेगासै नै ओइ माबानाया कुठलं पिछिया जाओ पिछिया जाओ बापरे बाप 3 घन्टा 4 घन्टा दा लागि न' मोनैना मा जाबायमोन 4 घन्टा खानानैसो लाइन मोनबा अ माय गड आरो 4 घन्टाबो जानाय नङामोन गेजेर इसिनिफोरा लांख'जोब्बायना मोननै लाइन बा थब जोबगोमलै गेजेर हाबबाबो इसिनिफोरा आरो माबायाखै डाइरेक्ट लाइन जायाखै इसोरनिया रिक्वेस्ट खामै होआखै इसोरनो हेले नों बरे हिस्ट्रि मेरायोमोन गोदान लानानै फैदो माने सुला गोदान लानानै फैदो नायनोसै माबायदि नायनोसै माबायदि दे माख्रै जलायदो हाबसोसो बरियानो जलाय माय जलाय ए भाई किजना मालिले आई लाखासेयाव अन खामना दोन बरिया अट'मेटिक नंलिया दानिया जाथारनांसिगोन हामा जायो माने फाननो हागोन बेकार फानना दोननाङा इफोरखो इनियाव खमाय गैलिया नै लोगोफोर गोदान प्रेस्टिज कुकार माबायाव नै गेस स्ट'भआव मेगि संबाय जि गोथाव धुङादार मेगि अ माय गड इमान गोथाव जाबाय सिसे अरफ्लेजोबसिगोन दिनै जाबाय हासि जाना थांसै आं न'मानियाव इमान गोथाव जादों